हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। नोंथांमोना मिथिगौ दिनै 2024 मायथाइनि आगस्ट दाननि 9 खालार आरो बे खालारावनो फैदों आबादारि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोर आबादारि बिथांमोना पीएम किसान सम्मान निधि आसनिनि रां मोनबाय थायो बिदिब्ला बे जागोन बिथांमोननि थाखाय गथि किस्ति आरो जायफ्रा थांनाय जुन जुलाइ एबा बिनि सिगांनि समफ्राव एप्लाइ खालामदोंमोन अब्ला बिथांमोननि थाखाय जागोन बियो गिबि किस्ति। गोदान आरो गोजाम जायफ्रा पीएम किसान सम्मान निधि आसनिनि लिस्टआव मुङा एप्रुभ जानानै दङ बिदिब्ला बिथांमोना बे रांखौ मोननो हागोन आरो जायफोरनि आइडिया रेजेक्ट एबा आधार एबा बेंक एकाउन्टजों लिंक गैया अब्ला बिथांमोना बे रांखौ मोनाबो जानो हागौ। बिदिब्ला नोंथांमोना खनसे चेक खालामनानै नायदो। बिदिब्ला जायफ्रा गोजाम जोंनि बे भिडिअखौ नायबाय थायो बिथांमोनाथ' माबोरै चेक खालामो मिन्थिखागौ, नाथाय जायफ्रानोखि गोदान पीएम किसाननि रां हाबनाय हाबैखौ माबोरै नायो मोनथिया बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय पीएम किसान सम्मान निधि आसनिनि वेब पर्टेल। बेनिनो नोंथांमोना एसेगायाव नायब्ला नुनो मोनगोन दिनैनि 10 खालार 9 आगस्ट 2021 मायथाइ बेखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। बेवहाय फोरमायदो इंटरेक्शन विथ फार्मार एंड रिलीज ऑफ पीएम किसान सम्मान निधि ऑन 9 आगस्ट 2021। दिनै 9 आगस्टनि दिनाव नोंथांमोननि जे 9 नम्बर किस्तिनि रां बेखौ 2 रिंगा 30 मिनिटनि समाव नोंथांमोननि जे 9 नम्बरनि किस्ति बे रांखौ सोनानै होनाय जाबाय। बेनिफ्राय एसे गायाव नोंथांमोना फैयोब्ला बेखौबो नोंथांमोना नोजोर होनानै लानो हागोन जे बेवहाय 2021 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय 2022 मायथाइनि जुलाइ दानसिम 11,45,644 सुबुं बिथांमोननो बे रांखौ सोनानै होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों। बिदिब्ला नोंथांमोना मानिबा जाहोनाव आरो गोनो गोथो दंबायोब्ला नोंथांमोना बेवहाय हेल्पलाइन नाम्बार होनानै दोननाय दङ। नोंथांमोना बे हेल्पलाइननि गेजेरजों कन्टेक्टबो खालामनानै लानो हागोन। पीएम किसान आसनिनि गेजेरजों हादरनि साफ्रोम आबादारि बिथांमोननो बोसोराव 2,000 रां होयै खनथाम किस्तिनि गेजेरजों 6,000 रां होनाय जायोमोन। दासिम आबादारि बिथांमोननो 8थि किस्तिनि रांखौ होनाय जाबाय। बेनिनो 9थि किस्तिनि रांखौ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै राननानै होगोन आरो बे राङा साफ्रोम आबादारि बिथांमोननि बेंक एकाउन्टआव डीबीटी थामहिनबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफारनि गेजेरजों सोनानै हरनाय जागोन। दिनै हरनि 12 बाजिनि सिगां नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन, नङाब्ला मानिबा जाहोनाव उन जानांगौ जायोब्ला थारैनो गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन। बिदिब्ला दानिया बे राङा हाबदोंना हाबाखै बेखौ नोंथांमोना माबोरै चेक खालामो फैदो बिदिब्ला दिन्थिनानै होनि। दानिया नोंथांमोना बेबायदिनो पीएम किसान सम्मान निधि आसनिनि वेब पर्टेलाव फैनानै एसे गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय माखासे अपसन नोंथांमोना बेबायदिहाय नुनो मोनगोन। एसे गाहायथिं फैयोब्ला बेवहाय नोंथांमोना 3थि नाम्बाराव नुनो मोनदों बेनिफिशियारि स्टेटास, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि पेज गेवनानै फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना दानिया मोनथाम रोखोमनि नोंथांमोननि सेराव अपसन ओंखारनानै फैदों। नोंथांमोना बेनिनो जायखिजाया मोनसे अपसनखौ लानानै नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बे समाव होनाय आधार नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन, नङाब्ला एकाउन्ट नाम्बारखौ होनानैबो चेक खालामनो हागोन, नङाब्ला मबाइल नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना बे मोनथामनि जायखिजाया मोनसेखौ होनानै नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना दानिया नोंथाङा जेखौ होनो बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बे गेट डाटा दङ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दं। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।